फिसासो ब्रेन टिउमार जादों 4 लाख फैसा नांगोन आं मा मोनगोन हाबो गैया सुबुङा सानो मोनसे इसोरा खालामो मोनसे खुलुमबाय गासैखौबो फिसासो ब्रेन टिउमार जादों 4 लाख फैसा नांगोन आं मा मोनगोन हाबो गैया गासैबो रायजो राजाफोरा नाय इसोरा अनगोन नोंसोरखौ सानसे आंखौ निमाहा फैसा हो जि हायो खय इसोर बोसोरसे जाबाय बेमारा मरमि बर' खर'आव ब्रेन टिउमार जादों जासिगोन बोसोरसे खर' सायो ओमफ्राय थानो हाया गंबा खर' सायो ओमफ्राय बे माबायाव खर'आ दुब दुब मोनो सेकेन्ड इयाराव गोबावानो जाबाय थांनो हायिया एगजामबो लिरनो हायासै मोनसे आङो गिबियावनो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय थ' लोगोफोर बे साननैसो आंनि देहाया बांद्राय मोजां नङा ओंखायनो आं नोंथांमोननि सेरावहाय भिडिअखौ कन्टिनिउ लाबोनो हायाखै थ' दिनै जियानो जा लोगोफोर नैबे साहा बागानावहाय आं नैबे एसे खामानिखौ मावगासिनो दङ माने साहा बागानखौहाय कलम होदों आरोना लोगोफोर काटिं खालामदों थ' बेनि गेजेरावनो आं दान्दिसे सम मोननायखाय नोंथांमोननि सेराव नैबे मोनसे भिडिअखौ आपडेट होनो होननानै आं लाबोबाय आरोना लोगोफोर थ' जियानो जा लोगोफोर बे समावहाय आं दायो बांद्राय गोबाव खालामलायसै सिदानि डिसक्लेमारखौ लागायना होलांनि नोंथांमोनालाय भिडिअखौ दाननाङा बा स्किप खालामनानै नायनाङा आरोना लोगोफोर थ' जियानो जा अब्ला भिडिअनि क्लिपखौ नोंथांमोना गिबियावनो नायनांगोन आरोना लोगोफोर मा जादों बे जाथायाहाय फिसासो ब्रेन टिउमार जादों 4 लाख फैसा नांगोन आं मा मोनगोन हाबो गैया सुबुङा सानो मोनसे इसोरा खालामो मोनसे बेमारा गुवाहाटी जेनारसि रिपर्ट होदो ब्रेन टिउमार जादों अपारेशन खालामनांगोन 4 लाख फैसा खुलुमबाय गासैखौबो फिसासो ब्रेन टिउमार जादों 4 लाख फैसा नांगोन आं मा मोनगोन हाबो गैया गासैबो रायजो राजाफोरा नाय इसोरा अनगोन नोंसोरखौ सानसे आंखौ निमाहा फैसा हो जि हायो खय इसोर बोसोरसे जाबाय बेमारा गुवाहाटी जेनारसि रिपर्ट होदो ब्रेन टिउमार जादों अपारेशन खालामनांगोन 4 लाख फैसा मा मोनगोन मुलिदो हामा अपारेशन खालामनांगोन जों हाजिरा मावनो जायो हाबो गैया फाननोबो उपाय गैया जोंखौ रायजो राजाफोरा एसे अनथो होयो सावरायनो थाङाखै रावनावबो रिहुन सारखौ एप्लिकेसन होदो जागोन दे होनदो तारा होनदो 4 लाख जाया बोसोरसे जाबाय दिन्थिनायाव बे ओंखारखो ब्रेन टिउमार जादों अनजालि बर' सेकेन्ड इयार फाइनाल लोगोमोन होनो हायाखै बेमारनि थाखाय माजुलि गोरान जिल्लाया उदालगुरि 4 लाख डाक्टरनाव दा थांबाय 40,000 थांबाय गारि भारा 4 लाख नांगोन 4 लाखबासो जागोन 4 लाखबासो मास मोनसे थानांगोन आइसि रुमाव दोनगोन डक्टरा थाब खालाम होनदो केन्सार जाबा हाया होनदो केन्सार जालांगोन थाब खालामाबा अनजालि बर' बिरेन बर' मरमि बर' खर'आव ब्रेन टिउमार जादों जासिगोन बोसोरसे खर' सायो ओमफ्राय थानो हाया गंबा खर' सायो ओमफ्राय बे माबायाव खर'आ दुब दुब मोनो लोमजायो नायहैदोंमोन ओमफ्राय खर' ब्रेन टिउमार जादों होनना बुंदो ओमफ्राय दा अपारेशन खालामनांगोननो गुवाहाटी जेनारसियाव लोमजायो मा क्लासाव फरायो 12आव बाबाया हाजिरा मावो बागान मावो आब' दोङो आब' हाबा जाबाय ओमफ्राय आगै दोङो बिफं ओमफ्राय आं सेकेन्ड इयाराव गोबावानो जाबाय थांनो हायिया एगजामबो लिरनो हायासै मोनसे आङो ओमफ्राय दा प्रि बर्ड जादों इयावबो थांदो एगजाम होनो हागोन हाया गेरान्टि गैया
थारैनो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम जुदि नायदोंब्ला मोनथिखाबाय जाथाया मानि थाखाय जादों आरो मा खारननि थाखाय दिनै बेफोरबायदि बिथांनि नखराहाय मानो दुखुथिया अबस्थायावनि गेजेरजोंबो सौसिलांनायनि गेजेरजों जेंना जेंसिखौ बिथांमोना बोस्रांनो थाखाय नाजादों बा आखाइ फुलाव हरदों आरोना लोगोफोर थ' जियानो जा लोगोफोर आङो बांद्राय बाथ्राखौ बुंलियासै जास्ट मोनसेल' बाथ्राखौ नोंथांमोननि सेरावहाय शेयार खालामगोन बिथां सिस्टारा दिनै फरायफुबाय थानाय लाइमोन उन्दैसा गथ'आ दिनैनि दिनावहाय गावनि गोब्राब बेरामजों थाखाय भुगिनानै थानो गोनां बायद' जादों बिथाङा फरायनायाव गोबां गोसो दङ थेवब्लाबो बिथाङा गावनि बेरामखौ नागारनानैब्लाबो बिथाङा माने फरायनायखौ नाजाबाय थादोंमोन 1 बोसोरनि सिगांनिफ्रायनो बिथाङाहाय बेफोरबायदि बेराम जादों दा दिनै फैयै फैयै दिनैनि दिनावहाय बिथांनिया गोबां बांद्रायनि सायाव बांद्राय जानो हमबाय माने थानो सुखुवा जानो सुखुवा उन्दुनो सुखुवा माने फरायनो सुखुवा कलेजाव स्कुलाव थांनो बेफोरबायदि हाया आरोना लोगोफोर बिथांखौ जिहेथु गुवाहाटियाव ट्रिटमेन्ट खालामनो लांनाय समावहाय गोबां रांनि खरसा जादों ओंखायनो नोंथांमोनखौ साफ्रोमबो बर'नि रायजो राजा नोंथांमोनखौ जुदि नोंथांमोना अनसायहरदोंब्ला बिथांनि जिहेतु आङो स्क्रिनाव होनो हागोन जितु न'खरनि बा बिथां सिस्टारनि बेंक एकाउन्ट नाम्बारजों लोगोसे कन्टेक्ट नाम्बार होनाय दङ आं नोंथांमोननि सेरावहाय होगोन नोंथांमोना थाइसे हायो थाइनै हायो बा 10-20 थाखा जिया बाय हायो नोंथांमोना अननानै बिथां सिस्टारनि न'खरखौहाय हेफाजाब होगोन होननानै आं आसा खालामो नोंथांमोना जानला मोनला रांफोरखौ ओरैनोसो हगारलाबायसै नङा होमब्ला बिथांनि थाखाय 10-20 थाखा दान होनाया नोंथांमोननि सेराव गोबां पुण्य मोनगोन होननानै आं सानो आरोना लोगोफोर थ' जियानो जा बेनि गेजेराव आरो आं बांद्राय बाथ्राखौ बुंनानै जेन भिडिअखौ फोलावबोलासै नोंथांमोननि सेरावहाय जाबायदि बुंनांगौ बिथां न'खरनि फेमिलियानो जाबायदि बुंलांखाबाय थ' हायोब्ला नोंथांमोना बे मोनसे भिडिअखौ हाजासिम शेयार खालामना हो